खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमसिमबो बे समाव आं दङ क'क्राझार सहराव थानाय जे नैबे CIT फरायसालिमायाव लोगोसे आंजों दंफायो बे फरायसालिमानिनो एसिस्टेन्ट प्रफेसार बिहुं ब्रह्म आं बिथांनिफ्राय नैबे फरायसालिमानि सोमोन्दै बा आथिखालाव दानि जे लाइमोनफोर माखासे दा जे मेट्रिक लिरनो थांगासिनो दं बा HS लिरनो थांगासिनो दं बिथांमोननि सायावबो आं नैबे फरायसालिमायाव एडमिशन मोननो थाखाय माबायदि पार्सेन्टेज लानानै बिथांमोनहा नैबे फरायसालिमायाव एडमिशन मोनगोन बेनि सोमोन्दैबो आं बिथांनिफ्राय गुवारै मिथिगोन आं सिगांग्रो जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो बिथांखौ गावनि सिनायथिखौ लाग्रोनो थाखाय गुरै खावलायबाय। खुलुमबाय आङो बिहुं ब्रह्म आङो बड'लेण्ड बुब्लिनि जोंनि लोगो बिथांमोनखौ आंनि आरो CIT नि फारसेनिफ्राय हामलायनाय आरो खुलुमनाय बावहरनाय जाबाय आरो महाशिवरात्रिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। जोङो नोंथांमोनहा जे थांखिखौ लानानै दिनै फैदों बेखौ जोङो मोजाङैनो मोजां मावफुंलांनो नाजानि बेखौनो आं बुंग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय सारा गावनि आबुं सिनायथिखौ होबाय लोगोसे आं गिबिथाराव सारनिफ्राय मिथिनो लुगैगोन सार CIT नि सोमोन्दै। CIT जायखौ होननानै बुङो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझार बेखौ बै समनि 2003नि जिथु BTC एकर्डमोन बेनि गेजेरजों जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय मोननो हादों। दा बे सेन्ट्रेलि फान्डेड इन्स्टिटिउट बेखौ बै समाव MHRD मिनिस्ट्रि अफ हिउमेन रिसोर्स एन्ड डेभेलपमेन्ट बेनिफ्राय फान्डिं खालामनाय जायो। दा बेखौ जोङो मिनिस्ट्रि अफ इडुकेसन होनो MOE दा बेनि गेजेरजों जों बे डाइरेक्ट फान्डिं जायो। दा गिबियाव 2006आव जों बे इन्स्टिटिउटखौ गायसनदों नैबे बालागावआव आरो बेनि उनावहाय 2006नि बे जिथु फाउन्डेसन बेनि उनाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जिथु केम्पास बै समनि गुवाहाटी इउनिभारसिटि केम्पासमोन बेवहाय जोङो टेम्परारिलि डिप्ल'मानि मोननै ब्रान्चखौ लानानै साबजेक्टखौ स्टार्ट खालामनाय जादों। इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेसन इन्जिनियारिं आरो कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं बे मोननै ब्रान्चखौ लानानै जोङो बे कर्सखौ स्टार्ट खालामनाय जादों डिप्ल'मा। दा ग्रेजुवेलि जोंनि जिथु MOU गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों बेवहाय दंखायोमोन जे CIT-आ सेन्ट्रेलि फान्डेड इन्स्टिटिउट जागोन आरो बियो डिम्ड टु बि इउनिभारसिटिसिम थांगोन बे ग्रेजुवेलि दंखायोमोन स्टेप बाय स्टेप। थ' बेबायदियैनो जोङो BTech स्टार्ट खालामदों 2009आव आरो बेनि उनावहाय दा मास्टार डिग्रिबो फैबाय डिम्ड टु बि इउनिभारसिटि बियो 2018आवनो एनाउन्स जादों मस्ट प्रबाबलि आरो बेनि उनावहाय जोङो PhD MTech बेफोर गासिबो जों दा स्टार्ट खालामबाय। जोंहा दा एकाडेमिक अट'नमि दंसै आरोखि CIT-आ। सार डिप्ल'माफोराव एडमिशन मोननो थाखाय माबायदि क्राइटेरिया नांगोन? डिप्ल'मायाव एडमिशन मोननाया बहुत सिम्पल। जोंनि फरायसाफ्रा गिबियावनो मेट्रिक आनजाद पास खालामनाय जानांगोन एबा इकुइवेलेन्ट नर्मेलि HSLC एग्जामिनेशन। दा बेवहाय क्राइटेरिया बहुत सिम्पल। जों इन्जिनियारिं फरायनोब्ला मोस्ट इम्परटेन्ट साबजेक्टआनो जाहैबाय मेथ्स। दा उइदाउट मेथमेटिक्स नोङो CIT-आव इन्जिनियारिं फरायनो साननाया बियो असम्भब माने गोब्राब। दा बेखायनो क्राइटेरिया बेनो एलिजिबिलिटि क्राइटेरिया एक्चुअलि बहुत सिम्पल बानायदों। जों बै समनि जोंहा DT-नि आन्दारावमोन एफिलिएशना डाइरेक्टर अफ टेक्निकेल एडुकेसन। बेवहाय 40% एग्रिगेट मेथ्स साइन्स इंलिश बा एडभान्स मेथ्स बेखौ एग्रिगेट माने 40% जानांगोन मिनिमाम। औ खिन्थु नोङो एन्ट्रेन्स पास जाग्रोनांगोन। जोंहा मोनसे CIT-नि एन्ट्रेन्स दङ बेखौ नोंथांमोनहा पास खालामनांगोन। बेवहाय क्वालिफाइ जायोब्लासो जोंनि बै ब्रान्च जेरखम जोंहा कम्पिउटार साइन्स दङ इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेसन इन्जिनियारिं दङ कन्स्ट्राक्सन टेक्न'लजि एबा सिभिल इन्जिनियारिं दङ लोगोसे एनिमेसन एन्ड माल्टिमिडिया आरो डिजाइन बियो फुड इन्जिनियारिं टेक्न'लजि दङ। दा बेफोरबायदि जिखुनु ब्रान्चआव नों एडमिशन मोननोब्ला नों फार्स्ट अफ अल क्वालिफाइ जानांगोन। स' जोंनाव
मोनसे इयाराव 1000 जन 2000 जन 3000 जन केन्डिडेटआ जुदि एप्लाइ खालामोब्ला स' आउट अफ 180 सिट्स नोङो बै माबाखौ एन्ट्रेन्सखौ क्वालिफाइ खालामनानै जेब्ला नोङो माबायाव थागोन लिस्टआव थागोन होमबासो नोंथाङा एडमिसनखौ मोनगोन औ आरो रेंक वाइसैसो नोंथाङा नोंनि गोसो बायदि ब्रान्चखौ नों मोनगोन बेनो बे डिप्ल'मानि दा डिग्रिनिया बिटेकनियाबो बेनो नोंथाङा आइदार डिप्ल'मा पास जानाय जानांगोन डिप्ल'मा पास जाखाङोब्ला नोङो भार्टिकेल एन्ट्रि एबा लेटारेल एन्ट्रिजों हाबनो हायो बे नोङो डाइरेक्ट सेकेन्ड सेमिस्टाराव थार्ड सेमिस्टाराव मोनो एबा नोंथाङा हायार सेकेन्डारि साइन्स फरायनानै फैनानै बेबो बिदिनो फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स बेवहाय नोङो जुदि नोंथाङा एसटिब्ला 45% जोंनो नोंना एग्रिगेट मोनगोन आरो एन्ट्रेन्स पास जानांगोन एबा नोंथाङा जुदि जेनेरेल अबिसि केटेगरिनिब्ला 50% एग्रिगेट नांगोन दा बिनि उनावहाय एन्ट्रेन्स आरोबाव मोनसेया जाहैबाय जों JEE-निबो केन्डिडेटफोरखौ लायो बिथांनि स्करखौ नायनानै जोङो रेंक हिसाबै बेखौ लायो आरोखि सार बेनि अनगायैबो जोंहा डिग्रियाव मेन हिसाबै मा साबजेक्टखौ जोंनि साबजेक्ट्सफ्रा बे डिप्ल'मायाव जे ब्रान्चफोर आं दहाय जे बुंबाय इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं सिभिल इन्जिनियारिं कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं जों IT दंमोन गोदो इनफरमेशन टेक्न'लजि दा इनफरमेशन टेक्न'लजिजों कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिंजों जों क्लाब खालामबाय अलमस्ट एखे बेखायनो जों बे मोननैखौ ज' दोनबाय दानिया इन्सट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं दङ आरो दङ जोंहा फुड इन्जिनियारिं टेक्न'लजि आरो दा डिजाइन डिपार्टमेन्टबो जोंहा दं दा बेखायनो डिप्ल'मा फरायनाय गथ'फ्रानो बै ब्रान्चनिफ्राय नैबे डिग्रिनि ब्रान्चफ्राव फैनो हानाय बायदियैनो जोङो ब्रान्चफोरखौ बानायदों आरोखि डिग्रि आरो बानायबावनायनि चान्स दं उननि समफ्राव सार एसटिफोरनि थाखाय बेसेबांखिनि खथा दं नैबे CIT-आव आदसा जोंनि जितु MOU दंमोन बै समनि 2003नि जितु BTC एकर्ड बे मथे 60% रिजार्भेशना BTC ओनसोलनि थाखायखा BTR बे ओनसोलनि थाखाय आरोखि बै समाव BTADमोन दा बे ओनसोलनि फरायसाफोरनि थाखाय 60% रिजार्भेशन जों दोनदों ओमफ्राय नर्थ इस्टनि थाखाय 20% आरो बाखि जोङो अल इन्डिया बेसिसाव जों हगारदों दा बे 60% रिजार्भेशननि आन्दाराव 60%आनो एसटिफोरनि बे मोनसे जोंहा प्लास पइन्ट आरोखि दा बे हिसाबैनो बुंनाय बायदिसो जायो जोंनि बर' गथ'फ्रा बा जोंनि बे ओनसोलनि गथ'फ्रा गोबां अनजिमानि गथ'फ्रानो इन्जिनियारिं फरायनो खाबु मोनामोन एन्ट्रेन्सआव जोङो क्वालिफाइ जायामोन JEE-फ्राव दा खिन्थु लास्ट 10-15 इयार्सनि गेजेराव जोंनि गोबां गथ'फ्रा दिनै इन्जिनियारिं फरायनानै CIT-निफ्राय ओंखारलांनानै बिटेक एमटेक PhD देश बिदेश IIT आरो गोबां इउनिभार्सिटिफ्राव मोजां इउनिभार्सिटिफ्राव दिनै PhD खालामनानै दिनै इभेन IIT IIM-फ्राव फेकाल्टि जाहैनाय बा NIT-फ्राव फेकाल्टि जाहैनाय जोंहा स्टुडेन्टसफोर जोंनि बारग' फरायसाफोर दंसै मा प्रग्रामाव PhD बा मास्टार डिग्रि लानो हायो सार जोंनाव दा अलमस्ट अल ब्रान्चेस जोंनि आं दा बुंलांनाय ब्रान्चनि अनगायैबो जेरखम आं दा हिउमेनिटिस एन्ड ससियेल साइन्सनि फोरोंगिरि दा जों कमन साबजेक्ट जों बयबो ब्रान्चआवनो जोंहा फोरोंनांगौ माखासे कमिउनिकेशन स्किल्स इन्टारभिउ स्किल्स इक'नमिक्स दं ससियलजि दं दा बेफोरबायदि साबजेक्टआव जाय फोरोंगिरिया PhD दं आरो सुपारभाइज खालामनो हायो बेबायदि बिथांमोनहानो PhD साबजेक्टखौ जों इन्ट्रडिउस खालामनो हायो दा आंनि साबजेक्टआव आं दा गाइड खालामनो हायो आंहा स्कलारफोर दं थिग बिदिनो सोरबाया इक'नमिक्सनि दं बिथाङाबो खालामनो हागोन सोरबाया कम्पिउटार साइन्सनि PhD खालामना फैबायब्ला बिथाङाबो सुपारभाइज खालामनो हागोन स' PhD डाजन्ट हेभ एनि प्रब्लेम जायखियानो जाया फेकाल्टि मेम्बार बेहा जुदि PhD दङब्ला आरो सुपारभाइज खालामनो हायोब्ला बे खालामनो हागोन नाथाय नोंथाङा सोंनो हागौ जे मा साबजेक्टआव मास्टार डिग्रि दं मास्टार डिग्रिनि खोथा बुङोब्ला जोंहा सिभिल इन्जिनियारिंआव दं सिभिल इन्जिनियारिं आरो बेवहायनो इनार्जि ग्रिन इनार्जि टेक्न'लजि दं ओमफ्राय नामफोरखौ एसे सोलायनानै बे इन्जिनियारिं साबजेक्टफ्रा एसे गोरोबोथ' एकटा आरो बेखौनो स्पेशलाइज्ड खालामनानै बिसोरो कर्सखौ होदों जेरखम मेकानिकेलजों इलेक्ट्रनिक्सजों ज' जानानै बिसोरो ग्रिन इनार्जि टेक्न'लजि माबा मोनसे बानायदों थिग बिदिनो जोंहा दङ कम्पिउटार साइन्सनाव दं फुड इन्जिनियारिंआव दं आरो डिजाइनाव दं MDes बे आरोखि सार आथिखालाव गोबां फरायसाफोरा माखासे HS पास जानानै थायो बा डिग्रि कमप्लिट जानानै थायो माखासे बिराद सफ्ट स्किलनि गोनांथि जानानै फैयो बे समाव मा बुङो सार
बेफोर स्किल्सआ जाहैबाय जोंनि इसेन्शियेल स्किल्स नोंथाङा जुदि दिनैनि जुगाव गाव जुदि एमप्लयेबल जानांगौब्ला जों बुंबाय थायो जे फरायनानैबो जों साख्रि मोना बे खोथाखौ जों बुंनो नागिरो दानि जुगाव जोंहा कमप्लेन खालामनायनि मोन्थाय गैया फार्स्ट अफ अल आंखौसो जोंहा सुनायनांगौनि गोनांथि दं खोथाया जाहैबाय सफ्ट स्किल्सआ जाहैबाय माखासे सेट अफ स्किल्स माने सेट अफ स्किल्स होनदों that influence how one interacts with others नों सासे मानसिजों सासे सुबुंजों जेब्ला कमिउनिकेसन खालामनांगौ जाना फैयो इन्टारेक्सन खालामनांगौ जाना फैयो बेवहाय जोंहा गोबां माखासे बेफोरबायदि लाइफ स्किल सफ्ट स्किल्सनि प्रयोजन दं दा खोथा आं नोंथांजों रायज्लायदों दा नोंथाङाबा दिनै बे प्रफेसनाव फैदों बिकज अफ योर स्किल्स बेवहाय सफ्ट स्किल्स नांगौ नोंथाङा दिनै आंजों जिथु रायज्लायगासिनो दं बेवहाय नोंथांनो जथेस्थ' कनफिडेन्सनि गोनांथि दं बडि लेंगुवेज नोंथाङा जिथु दा फेसियेल एक्सप्रेसन नडिं खालामगासिनो दं दिस आर अल पार्टस अफ सफ्ट स्किल्स दा थिग बिदिनो आथिखालनि मुगायाव मोनसे कम्पानियाव मोनसे अफिसाव नों साख्रि मावनांगौब्ला इभेन नों सासे फोरोंगिरि जानांगौब्ला नों लेक्चार होनांगोन पाब्लिक स्किल्स होनांगोन नों सासे मानसिजों माबायदि रायलायो बेफोर पार्सनेलिटिया जोबोद मेटार खालामो दा जों ट्राइबेल गथ'फ्रा जोबोद लाजि गुसु जों सासे मानसिजों माबायदि रायलायहैनांगौ दखानाव माबा मोनसे जिनिस बिनांगौबानो जोङो गोनो गोथो आसुं आबुं जायो दा बेफोर मानो जादों बिकज जोंनाव बेफोरबायदि माखासे सफ्ट स्किल्स एबा बुंनायनि दा सफ्ट स्किल्स बुङोब्ला जेनेबा हमना ला कमिउनिकेसन स्किल्स इन्टारपार्सनेल स्किल्स बडि लेंगुवेज जायखौ होननानै बुङो काइनेसिक्स मोनसे जाहैबाय स्ट्रेस मेनेजमेन्टआबो सफ्ट स्किल्सआव गोलैयो जेन'बा जों बयबो स्ट्रेसआव थायो नाथाय स्ट्रेसखौ जों मेनेज खालामनो सोलोंनायासो जोंनि स्किल्स नङा होमबा लिडारशिप स्किल्स टिम वार्क दिनै नोंथांमोनहा बेवहाय फैदों नों हारसिं फैनो हाया नोंहा मोनसे जथेस्थ' मोनसे टिम दं मस्ट प्रबेबलि बड'लेण्ड बुब्लिया दिनै हारसिङै जानो हाया मोनसे टिम दं बे टिमाव जों माब्लाबा नांलायनोबो हागौ आर्गुमेन्टबो जानो हागौ नाथाय थेवब्लाबो जों सोलिलांगोन बे सोलिलांनो हानायाबो सफ्ट स्किल्सनि मोनसे पार्ट दा बेखौ आथिखालनि मुगायाव प्रफेसनेल लाइफआव नांथारगौ मानोना बे स्किल्सफोरनि गेजेरजोंसो जोङो प्रब्लेम सल्भ खालामनो हायो जेंनाखौ सल्युसन खालामनो हायो आरो जेंना सल्युसन खालामनो थाखायनो जोंखौ कम्पानिफ्रा बा इनस्टिटिउसन्सफ्रा लायो मानोना जेंनायानो जोंनि देरसिन मोनसे नङा होमबा प्रब्लेम बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो जोंनो मानसि नांगौ खामानि मावनोनो जोंनो मानसि नांगौ होमबा जुदि सासे मानसिखौ लानानै जोंहा खामानिया जुदि सल्भ जायाबा जोंहा लानानैथ' लाब जाया नोंनो सेलारि होगोन दा सेलारिनि एगेन्स्टआव नोंथांनिफ्राय जों मा मोनदों बेफोरबायदि स्किल्सखौ नागिरो थ' बेफोरखौ जों फरायनांगौ सोलोंनांगौ गोबां दं सारनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिनो मोनबाय नैबे CITनि सोमोन्दै बा सासे फरायसाया माबायदि पार्सेन्ट लानानै बे फरायसालियाव एडमिसन मोनो बेनि थाखायबो जों मिथिबाय लास्ट जोबथारनायाव आं सारनिफ्राय मोनसे सोंथि सोंबावनो सानदों सार आथिखालाव गोबां फरायसाफोरा माखासे उसुबिदा जायो बिमा बिफा बा माखासे ओनसोल बैफोरनि थाखाय बांसिन गार्जेनफोरानो गावनि फिसाफोरनि सायाव निसय गाइड गैया दा बे समाव मा बुंनो सानो सार जोबोद मोजां सोंथि दा दिनैनि बे जुगा जाहैबाय जेनेबा जोंबायदि हारिनि थाखाय जाय हारिया दिनै आन्दलन खालामनानै सोमावसारनानै जांख्रिखांनानै दिनै जों बे लेभेलाव सफैदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो मास्टारेस दानायनि मोनसे सिमां सोरजिलांनानै दिनै जोंनो मोनसे लामा होलांदों दा नाथाय बे जांख्रिखांनायनि जिथु स्ट्रेटेजि बा बे जांख्रिखांनायनि जिथु सिन्ताधारा एप्रोच बियो सोलायनांसिगौ बा सोलायबायानो दा दिनै जोंहा मा सोलोंथाइजों जांख्रिखांनायनि मोनसे सम दा बेवहाय जोङो नुदों जेनेबा बर' मिडियाम सोलोंथाइ बेनि गेजेरजों जों दिनै राव दिनै थुनलाइखौ जों जौगाहोनो हाबाय गोबां बिबांनि जोंहा फरायसाफोर ओंखारबाय दा गोरों मानसिफोरबो दंसै नाथाय नोंथां सोंनाय बायदि सोंलुआ बिराद गिदिर मोनसे चेलेन्ज जाना फैदों जोंनि आंनि अबजारभेसनावबो दिनै दुनियाया बिराद फास्ट खारदों स्मार्ट टेक्न'लजिनि मुगा दिनै ग्लबेलाइजेसननि मुगा इन्टारनेट ससियेल मिडियानि जुग दा बेवहाय मा जादों जोंनि गार्जेन्सफ्रा बा जोंनि मानसिफ्रा जों खारफानो हाया जादों ओरैबायदि थाब सोलायो माबाया ट्रेन्डआ दा बेवहाय आं नुदों दानि एडुकेसन सिस्टेमा बिराद फास्ट एन्ड भेरि स्मार्ट
बे फास्ट एन्ड स्मार्ट एडुकेसन सिस्टेमाव जोंनि गार्जेन्सफ्रा जोंनि गथ'फोरखौ नांगौ बायदि गाइड होनो हायाखै बेवहाय जोंहा जुदि जों केयारफुल जायाब्ला जोंनि फाउन्डेसना बिराद उइक जानायनि सम्भावना दं कारना जाहैबाय जोंनि मेक्सिमाम गार्जेन्सफ्रा दासो जोङो मोनहांदों मोनसे समाव जोङो ओंखाम बोथिसे जानानै थाग्रा मोनसे जाथिमोन नाथाय दिनै जोङो एसेबाबो हां मोनदों बे जाथिया दा जों गथ'फोरखौ स्कुलाव दैथायहरनाय बे मोनसे जाथि जों दा साफ्रोमबो फरायसालियाव फाथायहरो नाथाय बै फरायसालिनि जिथु सिलेबास बिनि एडुकेसन सिस्टेम बेजों जुदि खारफानांगौब्ला होमबा न'आव सोर गाइड खालामनांगौ बिमा बिफायासो गाइड खालामनांगोन दिनै जोङो सोरबाया बुंनो सानो जे जाथिनि थाखाय जों खामानि मावनांगौ समाजनि थाखाय मावनांगौ बिसि फिसाजोंल' थाबा जागोन नामा इट्स रं आंनि मथेब्ला जोङो गथ' गथायनो बिसि फिसानो जुदि मोजाङै टाइम होनो हायाब्ला we cannot think about a good foundation जोंनि गथ'फोरखौ जों मोजां फाउन्डेसन जों होनो हानाय नङा बेनिखायनो फार्स्ट अफ अल आंनि मथेब्ला दिनैनि एडुकेसन सिस्टेमजों खारफानांगौब्ला जोंनि बर' समाजाव नट अनलि बर' समाज जोंनि समाजाव जोंनि पेरेन्ट्सफोरखौसो जों फार्स्ट अफ अल इडुकेट खालामनांगोन ट्रेन खालामनांगोन जाहाथे दानि एडुकेसन सिस्टेमजों जोङो खारफानो हायो स' बे नोंथाङा बुंनाय बायदिनो जुदि जों क्लास 10 बा 12 एटलिस्ट 10 लेभेलसिम जों जुदि मोजां फाउन्डेसन खालामनो हायोब्ला मोजां गाइड खालामनो हायोब्ला I think it's we have a very good future साफ्रोम फरायसाहानो मोनसे मोजां फिउचार दं आरो बेसो जोंनि जांख्रिखांनाय दा प्रेजेन्ट टाइमनि बेखौनो आं सानो थेंक इउ सार दानि जे जानो थांगासिनो दं मेट्रिक एग्जाम बा OSS नि थाखाय बे समाव बै बिथांमोननि सायाव माबाफोर खावलायनांगौ दं अके स' बाथ्राया जाहैबाय मा मोनसे सम दंमोन जेन'बा HS बा मेट्रिक एग्जामफ्रा बिराद मोनसे एक्साइटिं सममोन बै समफ्रा दानि जुगाव एसे बेनि माबाया एसे खमायदों बाट स्टिल माने बे एग्जामफ्रा मोनसे आलादा इम्परटेन्स दं साफ्रोम सुबुंनि जिउआव बाथ्राया जाहैबाय मा बेनि उनावसो जों दुनियाखौ नुयो बेनि उनावसो जों हायार स्टाडिसनि खोथा साननो हायो दा मोनसे बे एन्ट्रि पास दा बेखायनो मा आं सानो फंबाय बिनानावमोनखौ बिथांमोनहा जाहाथे 100% होयो गाव गावनि टाइमखौ जे बे नोंथांनि एन्ट्रि पास जिहेतु एन्ट्रि गेट खिन्थु बे जागायनायसो दा आरो बेवहाय सोरबाया मोजां मार्क्स मोनबानो बिराद रंजानांगौ खोथा गैया बा खम मोनब्लाबो खम मार्क्स मोनबाबो बेवहाय एसेबां दुखु जानांगौबो गैया बाथ्राया जाहैबाय मा आंबो गोसोआव दं सानसे समाव केन्द्रीय बिद्यालयनि सासे प्रिन्सिपाल क'क्राझारनिजों आंबो एसे सिनाखिमोन थ' जेब्ला आं मोनसे एग्जामखौ बारा मोजाङै पास जायाखैमोन बिथांनो जों खिथादोंमोन आंनि लोगो सानै साथामसो दंमोन थ' बिथाङा बुंदों डन्ट वरि माने जेबो सिन्था खालाम लाइफआ मोनसे क्रिकेट मेट्च बबे समाव नोङो 6 बुहैगोन बबे समाव नों बाउन्डारि बुहैगोन बबे समाव उइकेट लाहैगोन नों बुंस' हाया ओरैबायदि मोनसे खोथा बिथाङा बुंदों बे खोथाया सैथो दा सोरनि जिउआव बबे समाव बाउन्डारि सिक्सार बा उइकेट फैगोन बेखौ बुंनो हाया बाट नोंनि एप्रोच आरो नोंनि सेल्फ कनफिडेन्सआ नोंहा जुदि स्ट्रं बा डिटारमिनेसना स्ट्रंब्ला नोंखौ रावबो हमथानो हाया स' ओंखायनो एग्जामावल' जों थाबथानो नाङा आंनि कनसेप्टआ बे आरोखि दानि जिथु एडुकेसन सिस्टेम दा स्किल बेस्ड आं बेखौनो बुंबाय थागोन दा बेनिखायनो जोङो मा गोसो बायनो नाङा लामाया बहा दं जों बेखौ नागिरनांगौ रिसार्च बेस्ड दा जों ओंखायनो रिसार्चआव जों गोसो होनांगौ डेभेलपमेन्टआव गोसो होनांगौ स्टार्टआपनि जुगखौ जोंनि गथ'फ्रा थाब माने बुजिलायनानै आगान सुरनांगौ ट्रेडिसनेल वेजों साख्रि नागिरबाय थानाया जोंखौ नङाब्ला नोरजिया खालामगोन बेखौनो बुंनानै आं फोजोबो साबायखर थाबाय जोंनो दान्दिसे सम बिथाङा गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैबाबो जोंनो सम दिरुननानै जोंजों बाहागो लानायनि थाखाय सानैसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों जोबोद गोजोन्थों बड'लेण्ड बुब्लिया अरायसम थांनानै थाथों बेखौनो आं हामलायो गोजोन्थों थेंक इउ सार